थेमसि अफिस एग्रिकालचारनिफ्राय लाबोनाय थेमसि जोलै एकदम दा फ्लावारिं जाजोब्बाय नै एकदम समायनाथार बिबारा एकदम दिनै फिल्ड भिजिट खालामनो फैदों जोंहा मानगोनां एग्रिकालचारनि एडिअ मेडाम आरो लोगोसे ए रतन बसुमतारी आरो आं आरो लोगोसे जोंहा गामिनि आबादारि बिथांमोनजों जोङो दिनैहाय फिल्ड भिजिट खालामगासिनो दं आरो ओरै जोंहा दायो सिलबारि मन'क'सेयाव दंफैयो बेनिफ्राय आरो डाइरेक्ट सुबाइजार थांसिगोन आरो गोदान मुगानि जों आबादारि सुथुर आंगो रंजा बाजा लावबाय माथो जुखामा आदा बुथुवाखौ जाया नामा नोंलाय माथो बुथुवा नोगोद दं माखौ बुथुवाखौ रुनानै अ आच्छा आच्छा बुथुवा हाक फिल्डआव बेरायगासिनो दं जोङो ने एकदमबारे जुखाम बेसर दालि एग्रिकालचार डिपार्टमेन्टनिफ्राय लाबोनाय नायलाफैदों ना दा जोङो मालिपारा गामियाव दं नङा होमबा आन्डार बिजनि साब डिभिसन जोंहा एडिअ मेडामबो दंफैयो जोंजों नै औ नैबे आदानि फिल्डआवनो फैदों मा मा गायदों आदा एबार जुखाम ओमफ्राय बेसरबो औ बेसरबो फोफैदों लाबोनानै बेसरबो बिन आलुबो आच्छा आच्छा मथा मथि गासिबो दंजोबो आरो ना एसे एसेबाबो औ एग्रिकालचारनिखौ लाबोनायखौ सेस फोजोबखादों दा लाबोनानै फोजोबनाय बियो आच्छा आच्छा नामखौ खोन्थाना होदो आदा एसे आंनि नामा गजेन ब्रह्म मालिपारा गामिया ने आच्छा दे आदा थिगानो दंलै बिदिनो मावनानै जानांगौलै जुखाम नायफैदोंलै नै एक नं उत्तरपारा दिमाजरा गामियाव गौतमनि जुखाम 3 बिघा एरिया गौतम मुसाहारि दिमाजरा खैथासो दं बियो थफ्लाया ओरैनो 155 दं नामा 155 150 150टा दं थफ्लाया এইটো কৰিছে আৰু নকৰিলেও নিজে আহে মানে সৰু সৰু অলপ বনাই দিছে কৰি দিলে ইজি হয় আৰু নিজে কৰিব লাগিব না আহিলেতো নহয় আহিলে কৰিব নালাগে তাৰ আগতে কৰি থব লাগে ফুটা কৰি দিলে তেতিয়া মানে ইজি হয় তাৰ কাৰণে ওলাওতে আৰু ফুটা নকৰিলে টাইট নহয় হাৱা সোমাই পানী বেছি দিব লাগে যেতিয়া যে ফুল আহে পানী দেৱাৰ লগতে পানী বেছি দিলেহে দিনত 3-4 বাৰ দিব লাগে তেতিয়াহে এইটো ফুলটো সোনকালে ডাঙৰ হয় পানীটো কি স্প্ৰে কৰি দিয়ে নে এটো এনে मुगजोंनो होयो ने फुराथ' दै होबाय थानांगौलै एकदमबारे कन्टिनिउ सानसेयाव खेबथाम खेबब्रै होयो नोंसोरो मैखुन आबाद नोंसिना सेल्फ हेल्प ग्रुप ना मामामोनलाय हायनारि सेल्फ हेल्प ग्रुप ने बाथाबारि
हायनारि सेल्फ हेल्प ग्रुप बाथाबारिया मावदों बेखौ मैखुन आबादखौ मावबावनो लुबैदोंमोन सोरबा सोरबा फैगौ बोसोराव मावनोसै माने फानगासिनोबो खोमा ने दिनैबो दहाय 2 केजि फानहरबाय नामा बिसोरो आच्छा आच्छा रेटआ बेसेबांमोनथाय 200 ने ओरैनो लकेलावनो फानगासिनो लकेलावनो आच्छा आच्छा दिमाना फुरा जादों माखालि आरो 2 केजि लागे अर्डार आहे ना अर्डार फैबाय थायो बिराद मोजां साजायनाय बायदि नुखायोलै एकदमबारे एबार एसे लेट जाबायथ' खालमासि फार्स्ट टाइम माबा जागोन आच्छा आच्छा फार्स्ट टाइमनिफ्राय फुरा माबा जागोन थिगानो दं एबार फार्स्ट टाइम जाथारबाय आरो नोंसोर मावनाया फार्स्ट टाइम एकदम ट्रेनिंबो लाग्रोनाय जाहैबाय ट्रेनिं लानानै मावनाय जाहैबाय बे थिगानो दं ट्रेनिंबाबो मोजां रिजाल्ट होबाय आरो रिजाल्टआ मोजां जाबाय ना होमबा साक्सेस जानाय बायदि जाबाय औ Oh, ever first time voice